BPFनि सोद्रोमाफोरानो हादान सिफायनो थुलुंगा होगासिनो दं। आं राजखान्थिनिफ्राय सन्यास लागोन, थेवबो हाग्राखौ रावनोबो होआ। UPPL राजखान्थि हान्जाया जेब्लाबो गोजोन आरो जौगानायखौ सानो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोल सिंनि गुबुन गुबुन गामिफोराव सानसेयैनो गासै द' बाला अन्थाइ लामा बेखेवना होयो बिटिआर हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिया। बेबायदि लामा दालां बानायना होनायनि थाखाय लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोन्दों होनना फोरमायदों EM रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों। आरो बेजों लोगोसे बुंदों, BPFनि सोद्रोमाफोरानो हादान सिफायनो थुलुंगा होगासिनो दं। आं राजखान्थिनिफ्राय सन्यास लागोन, थेवबो हाग्राखौ रावनोबो होआ। हाग्रानि बेलायावथ' कमप्रमाइस होननाय बाथ्रा गैखाया। सोरबाया दादागिरि खालामनानै दाथ' नुनो मोन्दों BPFआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय दङ, इनस्टिगेट खालामगासिनो दङ। जों कमप्रमाइस खालामा। आरो जायफ्रा हाग्रायावनो थानानै दादागिरि खालामनानै समाजनि बेरेखा मावनो नागिरदों, बिथांमोना जेल जानो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफिननाय जाबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मोन द' लामा दिनै जोङो अपेनिं खालामदों। रायजोफ्रा दा थाबायजेननायखौ बेयाव स्टार्ट खालामबाय। जोंनि बे हालामनि रायजो राजाफ्रा फ्राय 6000 मानसि बे प्राइमारिनि सिङाव दङ। बे 6000 मानसिफ्रा बाजार टाउनफ्राव थांनायाव, बेमार आजार नायजानो हस्पिटालफ्राव थांनायाव, फरायसा फरायसुलिफ्रा स्कुलाव थांनायाव खोब जेंना जायोमोन। दिनै बेखौ मावफुंनो हानायनि थाखाय सरकारनि जानानै आं गावनो खोब गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफोरनि खुसिखौ नुनानै आं खुसि मोनफादों। जे खस्थ' होननायखौ जोङो 100% हायाबाबो 60-70 जौखोन्दो लामानि बेलायावहाय जों फोसाबनो हाबाय होननानै जोंहा मोनसे सानखांनाय फैदों। उननि समाव बिथांनि जौगानायनि बेलायाव जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा। जों जेब्लायबो जौगानायखौ खामानि मावलांबाय थागोन। आरो फैगौ बोसोरथाम जोंहा सरकारा दंबावो। बे बोसोरथामनि गेजेराव हानायमानि लामा दालां बेफोरनि जेंनाखौ जोङो फोजोबगोन। मानोना जोङो क्वालिटि इडुकेसन लाबोनायनि थाखाय जोंनि जा थांखि, बे थांखिखौ जाफुंसार होनोबा लामाया गोनांथि दङ। आरो जोंनि इक'नमिक बेकबनखौ जोङो जौगाहोनो थाखायबो लामानि गोनांथि दङ। बेफोरखौ थांखि बोनानैनो बोसोरथामनि गेजेराव बिटिआर हालामाव जथ' लामानि जेंना दं बेखौ फोजोबनायनि जोंनि जा थांखि बेखौ जों मावफुंजोबगोन। लोगोसे हाग्राया साखाथियावनो दं सार, बेखौ रैखा खालाम। हाग्रानि बेलायावथ' कमप्रमाइस होननाय बाथ्रा गैखाया। सोरबाया दादागिरि खालामनानै दाथ' नुनो मोन्दों BPFआ इनकारेज खालामनानै मानसिफोरखौ हाग्रा दाननो थाखाय थुलुंबाय दङ, इनस्टिगेट खालामगासिनो दङ। जों कमप्रमाइस खालामा। आरो जायफ्रा हाग्रायावनो थानानै दादागिरि खालामनानै समाजनि बेरेखा मावनो नागिरदों, बिथांमोना जेल जानो थाखाय रेडि जानानै थाबानो जाबाय। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफिननाय जाबाय। दाख्लि होखारनायखौ मा बेबस्था लाखो सार? बिथांमोनखौ जोङो हा होनो थाखाय हाखौ थि खालामखाबाय। बावैसोनो जों बिथांमोननो हाखौ रानसिगोन। आरो हाग्राखौ थैबाबो होआ। नांगौबा जोङो पलिटिक्सनिफ्राय सन्यास लागोन, हाग्राखौ खिन्थु जों कमप्रमाइस खालामो।